मादि जागोन आंखौनो गिनो नंथारदोंलै थुनथुलिखौनो आं खि जानला मोनला गिनो हो दरखार गैया हो उफ आइ बे गोथैसालियावलाय सोर दङ बेयावलाय ओइनायहाय एफा मोनायाव बिदि गोथैसालियाव मा खालामबाय दोङो इयो आयु थाग्रायाबो थामारोहाय हेल' लोगोफोर मैया आङो जोबोद नाजादोंमोन फैनो ओमफ्राय आं मैया फैनो हायासै मानो होनोबा मैयाहाय मेहेन्दी दङमोन माने हाबानि मेहेन्दी आरोना लोगोफोर मेहेन्दिसो फुनबाय दंमोन आं मैया दिनैहायबो नै एसे बेस्थ' जानानै दङ बेखायनो आङो सुंद'यैबाबो लानानै फैबाय दसेबाबो समानो थोआ जादों नालाय लोगोफोर बेखायनो आङो ससेखौनो बानायबाय नोंथांमोनाबो सासे सानैबाबो नेनानै थायो नालाय नायनो होननानै बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो दसे नायलांदो ससेबाबो एसेबाबो ना सनामोन आरो नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट हरबानो जाबाय बिनिफ्राय जोंनि सेकेन्ड चेनेलावबो मोनसे फुल भिडिअ होदोंमोन गोबाव सम मानियानो जाबाय भिडिअ होथारिया सानबायखि बानायबाय होबाय फुलखौनो मोनसे होनोसै मानो होनबा बानायबाय थानायबो जाया नालाय खेबसेनो मोनसे फुल होनाय जाबाय आरो लोगोफोर जुदि नोंथांमोना नायनो लुगैयोबा डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकखौ बेहायनो होगोन आङो डाइरेक्ट नायनो हागोन आरोना लोगोफोर आरो आङो लिंकखौ कमेन्टआवबो होना होगोन बेहाय थुनानैबो नोंथांमोना नायनो हागोन जाय नायनो लुगैयो बिराद गोबावजोंसो मोनसे लाबोनाय जायो नालाय सनामोन आरो माने खेबसे होबाथाय नायनो सुखुवाना ससे होबा बेखायनो डाइरेक्ट गोलावखौनो होनाय जाबाय आरो मोजांबाबो गाज्रिबाबो लाबोबाय जायखिजाया माबोरै मोनदों खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना आं सम मिलायोबा बेहाय एसे आलादा लाबोनो नाजागोन लोगोफोर जोंनि सेकेन्ड चेनेलाव आरो ना मानो होनोबा बेयाव थाब होनाय जाथारो भिडिअखौनो स्ट'रियाथ' गोबां दं आरो बेहायथ' नै एपिसड बाय एपिसडसो होलांनांगौ जायो नालाय बेखायनो आङो बै चेनेलावनो लानानै फैबाय आरो होनबाना सनामोन नोंथांमोना खेबसे नायनानै फैबानो जाबाय आरो बेखौ नायखाङोबोला बेहायबो दसे नायदो बैहायबो दसे नायदो सम मिलायोबा दे सनामोन दे सनामोन होनबा भिडिअ लोगो मोनसिगोन सोर मोजां मानसि जागोन ना गाज्रि मानसि जालायखोसै ओइ मा खालामबाय दोङो नों बेयावहो इमान मोनायाव मा खालामबाय दोङो होनदों नोङो गोथैसालियावहा सोर बिलाय आंखौ बेफोरबायदि हेंथा होफैनाया एसेबां साहस आं नोंखौलाय मा साहस नालायखौलै आं थुनथुलि नोंथ' मानसि गाज्रिसो जाखो ना मोजांसो जाखो गोसोम गानलायना आंखौ एसेबां बाथ्रा दाबुं नङाबा नोंनि थाखाय खैफोद फैनो हागौ आंनि खैफोद आयौ आं सोंदोंसो नोंखौ जाय लामाजों फैदों सिरि थां नङाबा आं बेहायनो थाखायो बेयावनो थानो मोजां मोनो आङो बेहाय थाग्रायाथ' सासे आदायासोमोन नोंथ' नङामोन नों सोरबा दस्रा मानसिखासो मोजां जागोन नों बिनिफ्राय सिरि ओंखारलां नङाबा आङो गामिनि मानसिफोरखौ लिंहरजोबगोनहाय नों बेफोरबायदि खालामनो हाया आंनि गेजेराव नों हेंथा लाबोगासिनो सोर नों अबेनिफ्राय फैदों बेखौ बुंग्रोलाय साखनदासो जाखो ना सोर मानसि गाज्रि जाखो नों सिरि था आं सिरि था बुंगासिनो दङ ना सिरि थाया आंनि खुगायानो सिरि थानो रोङा साव होजागोन नांसिं जुदि नों सिरि ओंखारलाङा बिनि सायाव नों आंखौ हेंथा होगासिनोखा आंहा आत्माजों लोगो हमनायनि सम दङ नों बेहाय आंखौ बादा दाहोबाय था बबे दुनियाव दं नोंलाय आत्माजों लोगो हमनो नों नोंनि मोजां लुगैदोंबा बुंगासिनो आङो ओंखारलां फाग्लासो खोमालाय नों गवा र' नोंखौ खिन्थाहैखागोन आं आदा मोननोहा खिन्थायो सोरनो खिन्थायो नाथाय नोंसोर आंखौ जेबो खालामनो हाया 100% सियर बियो सोरबा गथ' थिखाव नङाबा ओरैबायदि थिखाव चोर जाखागोन नोंखौ आं ओरैनो हगारालै र' सानै साथामसो गामिनि मानसिनो खिन्थाहैनो आङो नायदो नै बिहामजो हामा नोंनालाय उन्दैनियानो बिखुङाबो एसेबो दंबाय बाया बोरै जाथारखो आयै गेब्लेखाबायानोमोन माथो गेब्लेबाबो नोंनि देनाय स्टाइलानो जाखाथाराखैहाय बिहामजो बेखौलाय एसेबां खस्थ' खालामनांगौबो गोनांथि गैयामोन ना आयै मिक्सारावबा दसेनो मोनबानो जायोमोन गावहानो आंखौ देनो थिनबाय मिक्सारफोरनिया बारा मोजां जायाहाय बिहामजो बेफोरखौ नेचारेल उवालफ्रावनो देनांगौ बियाया मा जाखोबा बेयाव देनाय मा एखे खोथा गेब्लेनांगौल'सो दा जायखिजाया गेब्लेबाय दे आयै हामबाय दे ओमफ्रायो बेखौ देखांबा बै बारियावहाय खमा बिबारखौ माबानानै लाबोदो खानानै मा खमा बिबार आयै बेहायलाय एसेबां शक जानायनि मा खोथा दङ औ खमा बिबार नाथाय माथो बे बिराद जोयोनो आयै जोबालाय माथो जानो साबधानै मोजाङै खाबानो जेबो जाया
मिथिबाय बिहामजो हा बेफोरखौनो नों सोलोंदावाबा जोयोनो होनना बोरै जानो जानायावलाय गोथाव मोनजायोना दे सोलों बिहामजो सोलों बेफोरबो मोजां आयै नोंनो खाना होबा मोजां जागौमोनदां नांगौबालाय आं गासिबो संगोन आंनो जगार खालामबालाय हा नोंलाय बोरै रोंनो बिहामजो नोंनो खादे मिथिबाय आरामसे खादो बरिया संफैदो जेबो नङा उनाव नों जेबो मोननाय नङा एसे एनै जेनायखौ जेबो साननाङा आयै बिदिबा नों जाथारनोबालाय आं सानाव बिहरगौमोन ना हाथायावबो ओंखारोना न'नि बारियाव थानायखौ हाथायावलाय मानो बायनोसै फैसा गारनानैलाय फैसाखौ ओरैनो मोनो जानायफ्राव बिदि गारनो न'नि बारियावनो दंथारो नाङा दे बिहामजो बबावलाय बायबाय बायनोसै आरोबा सानफ्रामबो फानाना मालाबाल'सो लाबोयो दा जोबलाय लांसै एबार खेबसे जास्रांसै जागोन दे नाजानायगोन दे आं आयै सानखौनो हामथिनसै आं बिदिबा आबाखौल' थिननानै मा जानो जेरावबो हौवाखौल' सापर्ट नांगौ नोंनो बिदि नङा आयै आं रोंद्रायखायाबो नालाय नङाबा नों आंजों थाफाबानो जाबाय दे जागोन थाफागोन आं नाथायबा आं हले दाङा नोंनो माबाजोबनांगोन नों रोंनांगोन ना एसे बिहामजो आरो बे मिक्सारखौ बारा बाहायबाय थानाङा कारेन्ट बिल बुरजा फैसोयो मालाबा गोबावजों आलासि फैबाल' बाहाय बिदि उनलाबाय थानाङा नंनायनि नङिनि कारेन्ट बिलासो जाखांबाय थायो बुरजानो बेफोरावनो देनांगौ एबारथ' देनो रोंबायना नों बोलो होथाब दे थाब गेब्लेनायनि बोलोफ्रा मायाव बाहायो फालाय एथ' जाना लानानैलाय मोजां बोलो होनानै देबानो दसेनो गेब्लेयो बिदिबा गावनो देना होबानो जायोमोन ना आंखौलाय मानो खस्थ' आंहा मिक्सारावनो दसेनो जाखायोमोन दाउआबो दा होसोनानै बाथुलजों गावदो आरामसेनो दसेनोबा माबायो बिनिफ्राय गोदादो सावदो एसे सावस्राम खालामनानै गोदानानै बरियासे अनलाजों संदो मिथिबाय खमा बिबार एसे दाउ बेदर आरो अनलाबा दिनै गोथाव जाखादों दे फिसौआबो एसे बोलो मोनथोंसै दाख्लै आथिं गोलैनिया हा फिफाखौ दाख्लै माथो बोरमानि आथिं लाबोना होनो थिनदोंमोन आं लाबोदों आयै दाख्लै माबा हाथायाव गनाय खानायखौसो लाबोबाय पेकिं खालामनानै लाब हाथायनिखौ जानानै लोंनानै लाब गैया बेबा मारै बानायो नुवा मायानो न'आव गावबा गाव बानायना होनाय बायदि जायाना बिदिबावनोथ' माबा साइस्थ'फ्राबो गाज्रि जालाङो होनाङा बाहेरानिखौ जेसेनो होनाङा होनो बिमाबो फिफाबो होसिनो मेथाइबाबो बेनो दे बिराद खामानि दंसोयो आंहाबो नै मैगङाव बे हाग्राखौ फुहैनांगौ दा खादा लाग्रा जागोन आङो नों आरामसे खमा बिबारखौ हानदो मानि आइया एथ'बां साखर बायदि मोनखोना माखो आंखौ जेखौबो गोसोबानो जेखौ गोसो बेखौनो थिनो फैनायहाय बिदिजोंलाय बोरै जानो जाय बुस्थुखौ आं खालामफेरानो रोङा बेखौसो बांसिन थिनग्रालै आइयाबो बेखौ एथ' सानै सिम्पोलैनो मिक्सारावनो जाथारोमोन बेखौबो एफा खस्थ' बेहायसो देनो होबावो गागाफ्रासो हाया आं बांद्राय थिनबोला आरो खमा बिबारा बिराद जोसैनो खाबा ओमफ्राय माबायदि आंखौसो थिनबावबायहाय गावहानो खाना होबानो जायोना गोरों मानसिया रोङिखौसो थिनसोमा ओमफ्राय दा जोनानै आंहा मानलुबाय थाबा मा जागोन अयनायहाय आइनाबो हो बे आंखौ नायफैदों आब' औ नानि बेनो हौवा गोदाना माने सिरि था आब' बे आंनि हौवा गोदान मालाबाबो जानो हाया बे मानसिया आंखौ नायफैदों हा माथो गाज्रि जाखो बेलाय सिरि था आलासि गोनां ओइ मादै नोंहानो फसायदोंबा ला आंखौ मानो आंखौ बे नायफैदों एबारथ' केन्सेलखासै बेफोरबायदि केन्सेल खालामनानै बानो हाया बुजिबाय बेसेबा मोजां बियो गियानि गुनि बे एंगेलजों नों बेखौ एफा मोजां मोनखो आब' हो बेबो उरायनायनि थाखाय नों बेखौसो सेलेक्ट खालामदों सिरिथा नानि आलासि गोनाङाव हामगौ हामथारबाय दे सफैबाय आलासिया जों दहायनिफ्राय नेना दङमोन नों बायदिया आंखौ बोरै नायफैनोबो हाखो नानि मा बुंनाय जादों सिरिथा मा होननाय जादों आंहा बिहामजो जागोना आयो माबा फट' नुनायावनो ओरैनो फसायखादोंमोन जोङो दा जोंहा बाबुआबो माबा बिहामजो जागोनखौ फसायदोंनो आरो बाबु अबे एंगेलजों बाबुनोखौ दारि सारि मोनजोबनाय हनै हाथाय हारांगा हाथांगा आयौ नानि हामगौ मानसिखौ बेफोरबायदि बासिनो जोङो नोंनि मोजां थाखायसो सानदों आयै हिन्जाव गोदानखौ आं फसायबायमोनलै जेरैबायदि फट'आव समायना आसलियावबो समायना औ आबा नै बियो आंनि नायल' जाल' सासेल' फिसालाखा बाखिथ' आरो नोंसोर मोनथिजोबखायोआनो सिगाङावनो रायलायजोबखानायबा जोङो जेबो नङा दे जोंहाबो नानिया बेनो रायलायोबा बिसोर सानैखौ दसे रायलायहोजागौमोन गावसोर जुदि रायलायनो सानोबा औ जोंथ' माबा रायज्लायनाया गासिबो मिलायखाजोब्बाय दा बिसोर सानैबो रायलायनानै माबायदि गावसोर फसाया फसायैनि खुनु खोथायानो गैया आंहा फिसालाया फसायखानायखा आंथ' जेबो रायलायनांगौ बिदिद्रायबो गैखाला आङो फसायबायमोन आरो नों आंखौ फसायबालाय मा जादों आं नोंखौ फसायनो
खर'आव खानाय दोंसेबो गैजाया लान्थाथा आरो फैदों नों उरायना बायदि एकदमबारे सुन्दरिखौ नायनो हे मा बुंदों आयै आयु उरायना मा जादों बेलाय आलासिनि सिगाङाव बेफोरबायदि मा गाज्रि नुखो मालाय हनै साख्रि मावबावलायोनो ओइ आब' बे आंनि लाइफनि खोथा हाबा जानायनि जायजों आं लाइफ टाइम थागोन आरो बेफोरबायदि लान्थाथा बेखौसो मोनबाय आंनि थाखै गुबुन सेंग्रा नागिरना मोनासै उरायनायनि थाखै आइ हा बे सेंग्रा नङाबा माथो गथ' जल्दि सरि बुं बेखौ हनैलै आब' दारि सारि मोनजोब्बाय बेना आंखि बेखौ नायगोन ना नायनायावनो मोखांखौ खयैसो खालामखाबाय हामा उरायना नानि गोख्रैनि माहाबि ओइ उथि गोख्रै जोंनि न'निफ्राय हे हामा आलासिखौ बेफोरबायदि बुंखोसै बिहामजो जानो लागियालाय ओइ बुरिया नोङो नोंसालानि थाखाय बोराय मांग्राग्रा बिनि थाखाय नोङो माबा हिन्जाव नागिरना मोनासै बेखौलाय हा सोर लाबावनोसै नों बायदिजोंसो समायगोनहाय नों गाव बायदि सोरबा गावनि लोगोखौ नागिरना हो नोंसालानो दारि सारि मोनजोबनाय खानाय दोंसेबो गैया लान्थाथा ओइ बोराय मांग्राग्रा गांसो गोरलै नागिरग्रा नों आंखौसो मोनबाय नोङो उरायना बायदि एसेबां सेक्सिखौ नोङो बेफोरबायदि मोनगोन सानो नामा लासिं सिं लैजा गैया ओंखारलां जल्दि खोनानो मोन्दों गामिनि माथो नों बहाबा खामानि मावनो थाङोनो औलै आसोल मा खालामबावनो फैसा थाखाबो गैजाया गोजानाव खामानि मावैयाबानो जाला आं केरेलायावसो थांनो ओंखारदोलै होद मालाय जायगायाव थांनो बायोलां मोजांबाबो गाज्रिबाबो माबा गाव गावनि जायगा बायदि जायाना उफाय गैयालै आसोल बेहायबो माथो खामानिखौनो मोननो थाङा मोजांखौनो ओजोंहाय 15,000 होनदों नामाथाय जाम्बालै नोङो बे 15,000निल' बावनो थांसै नुवाखै मा देखाय निउसफोराव मा जाहैयो थांनानै बेसे खस्थ' मोनो खस्थ' खालामनानै आबादफोर मावनानै जागोन आंथ' खोथा गैया आबादावबो खस्थ' नांगौलै भाइ खस्थ'आलाय मायावथ' गैया देनाय आसोल मायावथ' खस्थ' गैया गासिबावबो खस्थ' माथो थेवबो जों आइयाबो माबाना जेबो राहा गैथारा न'आवबो आंल' सासेल' दङ दायो खामायग्रायानो खाथि खालायावबो फरायनायल'जोंबो जालालै फरायबाबो बेनो फरायाबाबो बेनो जेबोखौनो माबानो थांला माथो जोंहाबो खस्थ'ब्रा न'आव देनाय होमबाबोथ' आइया मालाबाबो आंखौ गुबुनाव दोनहरनो बुङालै बाट जोंना नोंसिनि बायदिद्राय नङाना आसोल फरायनायावबो खस्थ' मस्थ'थारलै माबोरै फरायबावनो फैसा थाखाफ्रानो मिलायलायाना उफाय गैया थांनोसै दे आरो उनाव मा जायो जाथोंसै बिनिफ्राय आसोल नों थांफानो नामा होद आं थांनो हानाय नङालै आब'आबो आइयाबो थांनो हगारखानाय नङा आंबो गोसो जाखाया थांनो बिदियाव फैसा थाखायाथ' आंबो मोनाब्रा जेबो खामानि गैया दामानि गैया माबा मोनसे खालामनांसिगोन उफाय गैला दाथ' जोंबो सेंग्रा देरबायना बेनोथ' आसो ओमफ्राय आयै मिथिगौ ना बे बुरियाना जि आंखौसो छाव जागोनबो जालायबावोब्रा जि बोरैबा खामोन गोसोम गानलायलायनाय ड्रेसाबो मा बुंदोंहाय नंमारगौ आयै मा होनबावनो दे आरो बेफोरबायदि ओमफ्राय आदा साथामसोनो खोन्थाना हैदों आङो बिस्रा गामियाव इदि फैदों मादों गोथैसालि खाथियाव होननानै खोन्थाहैदों ओमफ्राय उनाव थांखो ना माखो आं मिथिबाय थाला दे आंहाबो लेट जाबायना न'आव फैनो बिसोर आइ हामानोथो रायदावनांगौ बेफोरबायदिजोंलाय नोंहा स्रोद फैनो हायामोन गिलु बालु हामा नांनायनि गोथै बाथिं फैनांगौ नों आइ थुनथुलि खोनायोसोमोन आङो मानसि गाज्रि ओंखारो मालाबा होननानै दा नंमारगौ थामार खोमा दे मानसि गाज्रियाबो स्रोदनो नुबायना बेफोरबायदियाव बांसिन थाङो बेफोर जाबाय अन्ध बिसास आयै नङाहाय मा थामारो देहाय बेखायनो बेफोरबायदि मानसि लोगो मोनबा एकदम थांदेरथारनो नाङा मिथिबाय एरायनांगौ लामाखौ गिनायानो बाराद्राय आंना बिमानाबाथाय थांद' साहा फुदुंद' आं आराम जुखाम सावनोसै आजायालाय दा फैया मोसौखौ लायनो खोन्थादां बेलासि लायगोन बेहाबो दा दे बेयाबो आरो दा दोनाबा दावराव जालायगोन जुखामखौ गावनिखौबो हा दोनाबा राननानै जायाबा सैमा बायदि सेलायलायनानै माबा दावराव जालायनोसै बबाव थाङामोन नोंलाय मेहेर साननै सानथाम मानियानो जाबाय बिदि न' गारनानै थाहैयो मानसिया आंनि थानाय थायैजोंलाय माथो नांजानोब्रा दा जेबो नांजायाना आंनि गोसो आरो आं जेब्ला थांनो गोसो थांगोन फैनो गोसो फैगोन नांजायैखायनोथ' बिफाफ्रा आरो आंखौसो दाय होलायलाङो हो आरो नोंलाय न'आव मानो फैनो नों बायदि फाल्थुक मानसियालाय आड्डा मारिहैबाय बोजोंबा प्रब्लेम जाबाल'सो बिमा बिफा न'खरखौ गोसोखाङो बिदि नङालै आयै र' नोंबो आरो महर नुनाय लोगो लोगो नोंना दावखोलायबाय नामा आयै हो रागाया नोंना जुदि गियान दङमोनबा न'आवबो फैनो गोसो जागौमोन नोङो गोसोबायदि ओंखारलाङो गोसोबायदि फैयो आरो बुंबाथाय दावराव जादों रागा जोंदों जाहैयोना बुजायबा ओमफ्राय नोंहा एकदम रागायावसो लांखायो नोंनाथ' खालि बेफोरबायदिनोसै आयै आंखौलाय मालाथो मोजां सानो नोंलाय दे फैबाय नालाय साखायफ्रा सुहैदों ओंखामफ्रा जादो दा ओंखामखौबो होआखै होनलायगोन बिमाखौ बिफाया आरो आबा नोंबो सोरखौ सोंदों हो बेखि दाबो गोरलै गथ'बा बेखौ बुजायबाय थालायनांगौ हनै नों दा मालाय संसार जाबाय मोजाङै मोजां न'आवनो थायो थांनांगौ थाङो फैयो नोंहालाय मानो बिदि जानो हाया फालाय दासिमबो सेंग्रा होननानै बेफोरबायदि बेरायदिंलाबाय थानोसै